उदांस्रि नांगौ नांगौ। 1 to 5 फरायनि इसोरनि। नोङो गाज्रि मावग्राफोरनि जिउनै दाखुद्रि आरो इनाय खालामग्राफोरखौ नुनानै मगन दासा, मानोना बिसोरो जिगाब बायदि गोख्रै खामजागोन आरो गोथां गांसो बायदि रानलांगोन। फोरबोनियाव भरसा खालामनानै गाहामखौ मावदो, देसाव खामिनानै सैथोआव मन होदो आरो फोरबुखौ गावनि सुखनि रोदा होननानै मिथिदो। अब्ला बियो नोंनि गोसोनि इच्छाखौ फुरा खालामगोन। गावनि थाबायगोन लामानि सिन्थाखौ फोरबुनो गथायनानै बिनियाव भरसा खालामदो, अब्ला बिनो मावफुंगोन। इसोरनि मुङै आमेन। हामबाय।